धोरोम सिबिनाया नखर जौगानाय, आखल आखु दानाय, समाज जौगानायाव बिफाव लाबोयो। धोरोम सिबिनाया गावजों गाव अनलायनाय आरो खौसेथि लाबोयो। बे बिबुंथिखौ लाबोदों रिन्जय बर'आ। सिबियोब्ला जोङो खौसे जायो समाजाव, माने गावजों गाव माने सनमान होलायनाय, सेल्फ रेसपेक्ट, बे जिनिसखौ जों माने मोननो हायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालिसिता गामिया 100 बोसोरारि बाथौ थानसालि गायसनथाइ फोरबो खुंदों। 1926 मायथाइयाव से नं बालिसिता गामियाव बाथौ थानसालि गायसनदोंमोन। 100 बोसोर आबुं जानायनि रंजानायजों सानथामनि हाबाफारि लानानै 100 बोसोरारि बाथौ थानसालि गायसननाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। गुबुन गुबुन जायगायाव हाबा जाहैनानै थांनाय आरो गुबुन जायगायाव थांनानै रायजो जाहैनाय बयखौबो हांख्रायनानै 100 बोसोरारि फोरबो खुंनायजों मान बावदों। गुबुन गुबुन धोरोमनि फोथायारिफोरखौबो हांख्रायनानै मान बावदों। दिनै नैथि साननि थामथि हाबाफारियाव से नं बालिसिता बाथौ समाजजों दिहुनजानाय बिसम्बि रेगा लाइसिखौ बेखेवो। रेगा बिसम्बिखौ बेखेवनानै होयो हांख्रायनानै लाबोजानाय मिरु लाइमोन गांखं बिपिएफनि आफादगिरि मुस्रि रिन्जय बर'आ। लोगोसेयै हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसिएलएनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, उदालगुरि जिल्ला लाइमोन बिपिएफनि नेहाथारि धनजित खाख्लारि, उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो गौथुम नेहाथारि बिथांमोना। धोरोम सिबिनायजों समाजाव खौसेथि आरो अनलायनाय फैयो होननानै बिसम्बि बेखेवगिरि मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर'आ बिबुंथि लाखियो। आङो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय से नं बालिसिता गामिनि 100 बोसोरनि रंजालि बैसागो सेलेब्रेसन, लोगोसे बाथौ थानसालि गायसननाय बे हाबाफारियाव आङो आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बावहाय बाहागो लाफैनानै आङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोर खाथि खालानिफ्राय बाहागो लाफैदों आरो आङो बेखौनो बुंदों जे जोङो धोरोम सिबिनायजों लोगोसे समाज जौगानाय, गथ' गथायफोरनि आखल आखु दानाय, न'खर जौगानाय, रांखान्थि जौगानाय, गासैबो बिथिङाव माने जोंहा धोरोमा माने गोबां माने बिफाव माने गोहोम होनो हायो। दा गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो धोरोमनि माखासे गियान होनानै बिसोरखौ माने मरेल इस्टाब्लिसमेन्ट, माने आखल आखु दानाय, मरेल केरेक्टार बिल्डिं, बे गासै माने हाबाफारिफोरखौ जोङो धोरोमजों लोगोसे, धोरोम फोरोंनायजों लोगोसे बेफोरखौ जोङो मानसि हिसाबै थांना थानो थाखाय बेफोरबायदि गियानखौ होयोब्ला जोंहा समाजा जौगागोन। बे खोथाफोरखौ आङो दिनैनि बे सावरायमेलाव बाहागो लानानै यां जेनेरेसनखौ टारगेट खालामनानै बुंदों। गारजेन बिथांमोनखौ आङो एडभाइस खालामदों जे लेखा फरायनायजों लोगोसे धोरोमनि गियान होयोब्ला गथ' गथायफ्रा माने बिसोरनि साननाय हनाया लाइफआव मोनसे डिसिप्लिन जायो आरो जिबनाव थांना थानो थाखाय बिथांमोना माखासे माने राइट डाइरेक्सनखौ बिथांमोना नागिरनानै मोनो। बे खोथाफोरखौ बुंदों। इक'नमिक ट्रेन्सफरमेसननि खोथा, ससियेल ट्रेन्सफरमेसन, इक'नमिक ट्रेन्सफरमेसन, धोरोमाथ' माने जोंहा सोलिलांबाय थागोन, ट्रेडिसनेलि माखासे गावनि नेमखान्थिजों सोलिलांबाय थाखागोन धोरोमा। दा बेजों लोगोसे जोङो सुबुं माहारि दानायाव जोङो जाहाथे माने धोरोमाव सावरायलायनाय जायो, बे खोथाफ्राबो जोङो मानसि हिसाबै थांना थानो थाखाय मा मा खामानि मावनांगौ, मा मा एजेन्डा लानांगौ, जोङो गथ' गथायफोरखौहाय बोरै माने हाइलि इडुकेटेड खालामनांगौ, बे खोथाफोरखौ माने सावरायनाय जादों। आरो समाज मोनसेयाव माने जिथु ससियेल नर्मस, माने ससाइटिनि जि मोनसे डिसिप्लिन, बे डिसिप्लिनखौ लानानै जों आवगायलांबाय थायोब्ला माने समाजा माने जोबोद जौगागोन। आरो जुगा जाबायदि माने परिबर्तन जादों, जुगजों लोगोसे जोङो माने परिबर्तन माने जानो थाखाय जोङो रोंनांगोन। आरो धोरोमनि सावरायमेलफ्रावबो बेफोरबायदि समाज दानाय, रांखान्थि जौगानाय, न'खर जौगानाय, गासै माने खोथाफ्रा जाहाथे जोंनाव बाहागो मोनो, बे खोथाफोरखौनो माने बे दिनैनि बे हाबाफारियाव सावरायनायाव माने रिफ्लेक्ट खालामनानै खोथा बुंनाय जादों। आरो गामिया जौगानांगौब्लाथ' माने इक'नमिकेलिबो जौगानांगोन। बे गामिया रां, बेयाव गोरिब मानसि थानो मोननाय नङा। बयबो माने। गाव हारसिंनो सोलिनो हानाय माने जानांगोन। बे गामियाव एभेलेबेल डक्टर, इन्जिनियार, लेखा गोरों, माने कारेन्टनि फेसिलिटि थानाय, बे गामियाव ट्रान्सफरमेसन माने ट्रेन्सपर्टेसन माने हान्थामेलानि राहा बेबस्था गासैथिंबो जौगानाय मोनसे जानोब्ला, जोङो मडेल भिलेज जानोब्ला जोङो फारफ्रोमथिंबो माने जौगानांगोन। बे गामियाव माने एन्टि ससियेल एलिमेन्टसजों लोब्बा थानाय मानसि थानो मोननाय नङा आरोखि। माने गामिया जेरैबो डिसिप्लिन, फारफ्रोमथिंबो माने डिसिप्लिन गोनां, माने जोङो आदर्शबान गोनां गामि खालामनांगौब्ला जोङो दानि यां जेनेरेसनखौ जोङो इडुकेटेड खालामग्रोनांगोन, बिसोरखौ जोङो लेखा गोरों खालामग्रोनांगोन। आङो बे खोथाखौनो माने दहाय आंनि लेक्साराव आङो रायजोफोरखौ टारगेट खालामनानै बुंदों आरोखि। धोरोम सिबिनाया धोरोम सिबियोब्ला जोङो खौसे जायो समाजाव, माने गावजों गाव माने सनमान होलायनाय, सेल्फ रेसपेक्ट, बे जिनिसखौ जों माने मोननो हायो। दा बेनिखायनो धोरोम सिबिनाय लगे लगेनो मानसिनि गोसोनिफ्राय गाज्रि साननाया गैया जायो आरो धोरोमनि माखासे बानिफोरजों धोरोमाव जोंनो माखासे माने फोरोंनाय जायो, बेफोरखौ जोङो गोसोआव लाखिनांगौ। जायखिजाया धोरोमावनो थाया मानो आरो नों ब्रह्म जानो हागौ, बाथौ जानो हागौ, ख्रिस्टियान जानो हागौ, सतसंगि जानो हागौ, जायखिजाया धोरोमावनो थाया मानो धोरोमनि माखासे माने बानिफोरखौ जोङो जुदि मोजाङै बुजियोबा, बिनि कनसेप्टआ जुदि क्लियार जायोबा, माने जोंनि साननाय हनाया जोबोद डिसिप्लिन जायो आरो गाव मानसि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो माने मोनसे डिसिप्लिन लाइफखौ जोङो मोननो हायो आरोखि। जोबथारनायाव रंजालि बैसागुआ ओरै सोलिगासिनो, मा खावलायगोन? रंजालि बैसागोआ जोबाखै, दासिमबो माने सोलिगासिनो दङ। आङो रंजालि बैसागो बोथोरनि आङो लाइमोन बिपिएफनि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामग्लायनायखौ जासिबाय। बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव देरहासारनाय, सान्थि आरो गोजोनखौ लाबोथों। गावबा गावनि फेमिलियाव बयबो सान्थि माने रायजो जानो हाथों आरो बयनिबो देहाया मोजाङै थाथों, जिउ गोलाव जाथों। इसोरनि खाथियाव बेखौ आर'ज खालामबाय आरोखि।